Hey guys, welcome to my HP Craze YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि HP Craze YouTube channel बरायनाय थाबाय। हे लोगोफोर, नोंथांमोना पिक्चार एबा फट'फोरनि बेकग्राउन्डखौ माबोरै रिमुभ खालामो बेनि बागै सोलोंनो सानदों नामा? जुदि सानदों, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो मोजाङै सोलोंनानै ला। लोगोफोर, नोंथांमोना बेकग्राउन्डखौ रिमुभ खालामनो थाखाय पिक्चार एबा लग'फोरनि जायखिजाया लग' एबा पिक्चारखौनो रिमुभ खालामनो हागोन। बेकग्राउन्डखौ बेनि थाखाय नोंथांमोना बेकग्राउन्ड इरेजार होनना बुंनाय मोनसे एप्स दङ, बेखौ नोंथांमोना डाउनल'ड खालामनो नांगोन। बे एप्सनि लिंकखौ नोंथांमोना आंनि बे भिडिअनि डिसक्रिप्शनावनो मोननो हागोन। नोंथांमोना थांनानै चेक खालामनानै डाउनल'ड खालामनानै लादो। जिहेतु आंनाव बेकग्राउन्ड इरेजार एप्सआ डाउनल'ड खालामखानाय दङ, बेनिखायनो आङो एप्सखौ थोंजोङै अपेन खालामनानै बा डाइरेक्टलि अपेन खालामनानै मोनसे लग' सेलेक्ट खालामनानै लानोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। लोगोफोर, आं दायो मोनसे लग' सेलेक्ट खालामबाय। सेलेक्ट खालामखांनानै नोंथांमोना राइट साइडआव मोनसे डान होनना बुंनाय मोनसे अपसन दं, बेवहाय क्लिक खालामगोन। क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि ओंखारबाय, अपसन ओंखारदों। बेवहाय नोंथांमोना गोबां अपसन नुदों। कर्स अफिस नुदों, हेल्प डान, मेनुएल साइज नुनो मोनदों, एक्सट्राक्ट अट', मेजिक, मेनुएल रिपेयार, जुम होनना बुंनाय अपसन मोनदों, बिजि कालार मोनदों। नोंथांमोना गोबां अपसन दङ, गोसो बायदि नायनानै नोंथांमोना एडिट खालामनो हायो एबा रिमुभ खालामनो हायो बेकग्राउन्डखौहाय। स्क्रिन दायो गुफुर जानानै दङ, बेखौ नोंथाङा गोसोम खालामना लानो हायो। बिजि कालाराव थुदो, बिजि कालाराव थुबा बेबायदि गोसोम जागोन। दायो नोंथाङा नुनो मोनदों मोननैसो फिसा जायगायावहाय कालारा रिमुभ जादों। बेखौ नोंथांमोना जुम अपसनावहाय थुनांगोन। जुम अपसनाव थुनानै बेखौ जुम खालामना लानांगोन। बेनिफ्राय रिपेयार होनना बुंनाय मोनसे बेवहाय नुदों, पेन मोनसे नुदों नोंथांमोना रिपेयार, बेजों नोंथांमोना बे अपसनाव थांनानै नोंथांमोना बेखौ रिपेयार खालामनांगोन। आं दायो बेवहाय माबायदिहाय रिपेयारिं खालामदों, रिमुभ जानायखौ, फिसा जायगाफ्राव माबायदि रिमुभ जानायखौ माबायदि रिपेयार खालामदों, नोंथांमोना बेखौ फल' खालामो, अब्लानो नोंथांमोनाबो हागोन। जास्ट नोंथांमोना मोजाङैल' जुम खालामनानै लाखा, अब्लानो जेबो प्रब्लेम गैया जायो। आं दायो भिडिअखौ एसे स्पिडै दिन्थिनो लानाय जासिगोन, मानोना भिडिअआ जोबोद लं जागोन। नोंथांमोना बरिं मोनगोन। माबायदिहाय खालामदों नोंथांमोना नुखादों। फिसा जायगायावहाय रिमुभ जानाय कालारफोरखौ माबायदिहाय पेन खालामफिनो, रिपेयार खालामफिनो, बेखौ नोंथांमोना नुखादों। बेबायदिनो खालामना ला नोंथांमोनाबो फिसा जायगा बेबायदि जायोब्ला। दायो लग'आहाय कमप्लिट जाजोब्बाय, रिमुभ जानायाबो रिपेयार जाबाय। दायो लग'आ गासै बेकग्राउन्डआ रिमुभ जाबायनो नोंथांमोना गोजौआवहाय मोनसे सेभ होनना अपसन नुगोन, खनाखै राइट साइडखै, बेवहाय क्लिक खालामना हो। बेनिफ्राय फिनिश होनना बुंनाय मोनसे अपसन मोनगोन, बेवहाय क्लिक खालामोब्लानो बेयो सेभ जाबाय। नोंथाङा गेलारियाव थांना चेक खालामना लानो हासिगोन। दायो आं आरो मोनसेबाव नोंथांमोननो मोनसे एडिट खालामनानै बा रिमुभ खालामनानै दिन्थिबावनि, बेकग्राउन्डखौ माबायदिहाय रिमुभ खालामो। सेलेक्ट खालाम। आं दायो आरोबाव मोनसे सेलेक्ट खालामनानै लाबाय लग'खौ। नोंथांमोननो सिगाङावनो खिन्थाखाबाय जे बेफोर लग'खौ माबायदिहाय डाउनल'ड खालामो आरो बेखौ बबेयावहाय मोनो। नोंथांमोना आं बेनिबो भिडिअ बानायखानानै दोनदों। नोंथांमोना बे भिडिअखौ डिसक्रिप्शनाव थांनानै मोजाङै नायनानै ला। बेनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै दोननाय जादों बे भिडिअनि। हे लोगोफोर, आंनि गासिबोहाय एडिट खालामनाय अपसनफोराहाय राइट साइडखैसो दंजोबो, नोंथांमोना नुदों स्क्रिनाव। नोंथांमोना आरो आङो फिन खनसेबाव खिन्थाबावनि, बेवहाय नोंथांमोना स्क्रिनखौ नुदों एसे गुफुर नुदों। दायो नोंथांमोना गोसोम नुबाय। बेखौ माबायदि खालामो, नोंथांमोना बेवहाय अपसन मोनसे नुखादों, बिजि कालार होनना बुंनाय, बे अपसनाव क्लिक खालामबानो बेबायदि जायो। कालारफोरा रिमुभ जानायखौ जोङो रिपेयार खालामनो थाखाय मोजाङै जुम खालामना लाग्रोनांगोन, अब्लासो जोङो बेखौ मोजाङै रिपेयार खालामनो हागोन। दायोहाय लग'नि बेकग्राउन्डआ कमप्लिटलि रिमुभ जाजोब्बाय। नोंथांमोना गोजौआव राइट साइडखै डान होनना बुंनाय अपसन दङ, बेयाव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव सेभआव क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनाव आरोबाव फिनिशआव क्लिक खालामदो, अब्लानो दायो बेयो सेभ जाबाय। नोंथाङा बेखौ गेलारियाव थांना चेक खालामनानै नायदो।